बिमा बुंबाय आरो आइ मोनसे बाथ्रा फैनाय खाथियाव नानै आंनो गाबोन फैसा नांगोन दे साननानै बिमाया ताल होआखै आरो जेबो इखि फैनाय खाथियाव बिमाया मानिथारा इखि फैनाय खाथियाव नानै मोनसे बाथ्रा बुंनो नानै मा बाथ्रा बुंनो नानै आरो खाथियाव फैनाय होनना लिंबाय थादों बिमाखौ बिमाया आरो ताल होआखै दे फरायथार आरो खाथियाव फैबाय खोमाखौ लाबोनाय खाथियाव आरो खाथियाव लाबोबाय आरो खाथियाव लाबोबाय खोमाखौ गथ' फिसाला मा खालामगोन बाथ्राखाया जेबो नङा मानसिया रागा थिब्रा जालांबाय अख्रा फैसाखौ बिनि मोनैनि बाथ्राखौ बुङालाबा बिमानि खोमाखौसो अरस'ना होबाय एकदम हरनानै दा बिनि खोथाया बिनि जाहोना मा जागोन बहुद सिगांनो बिमाखौ बुंबाय थादों ना माने नोंनि गथ'आ बिराद सेफटाइ जानानै होनबा हास'नानै सिगां सिलाखौ बि होननायखौ जाबाय आरो बे हास'ना होनाय दानो नुदों नालाय बे जागोन थारमाने सिलाया गोजौ बिरलांबाय नै आफा नायनाय बिरलांबाय गोजौ बिरनानै दसे उनाव आरो फायफिनबाय आरो सिलायानो दसे उनाव फैनो जालदाब गोलैदों ओमफ्राय आबा नोंखौ फनदोंमोनलै बिराद गोजौ बिरलांगोन होननानै सिलाखौ दालामाथ' फायनानै आरो गोलैबायबो हायाव होननानै ओमफ्राय बिफाया बुंबाय आरो ओइ आबा आंबो नोंखौ ओरैनो बादा होआखै नोंखौबो बिदि बादा होदों नोंखौबो जुदि आं बिदि एगारना होनायबा गोजानाव थांनानै बे सिला बायदि दुब गोलैफैगौमोन आथिं आखाइ बायगौमोन मोखां बेलागौमोन मदाफि जागौमोन गाज्रि जागौमोन बैखौ साननासो आं नोंसोरखौ बादा होबाय थायो बिफा हिसाबै होनना बुंबाय आरो ओमफ्राय फिसालाया खर' फैबाय थाबाय आरो जाबाय माबा होननानै बिदि माने खोथाफोरा बिमा बिफा